दासान्दि आङो हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसर हिसाबै साख्रि मावगासिनो दङ आरो दिनै बेवहाय 50थि गल्डेन जुबिली सेलेब्रेसन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जिथुनिखि जुथुमा गल्डेन जुबिली सेलेब्रेसन बेवहाय बे फालिनायजों लोगोसे आंनो 16थि बान्था मुंख्लं फोरदाननाथ दैमारि मेम'रियेल बान्थाखौ आंनो होदों। बे बान्थाखौ आङो गोसो गोथारै गोसो गोजोनै आजावनानै लाबाय। बेयो आंनि थाखाय जोबोद गोसोआव लाखिथाव सान। बे बान्थाखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। बे बान्थाखौ होनायनि थाखाय आङो साबायखर बावबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो फोरदाननाथ दैमारि मेम'रियेल ट्रास्ट बिथांमोननिसिमबो बिबानगिरिमोननिसिमबो आङो साबायखर बावहरनाय जाबाय। आरो बे रिसिपसन कमिटिया जाय रिसिपसन कमिटिया बे आफादखौ खुंफुंगासिनो दङ बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? गोजौ सोलोंथाइखौ जोङो लानांगौ। जोंनि बर' समाजाव दाबो गोजौ सोलोंथाइ लानाया जोबोद खम। जों जेब्ला फरायसामोन बे समाव PhD डिग्री लानाया जोबोद खममोन। MA पास जानाय MTech खालामनाय बा गिदिर डाक्टार इन्जिनियार जानाया साननो हानायमोन। दायो लासै लासै जाबोगासिनो दङ, एसे एसे एरबोगासिनो दङ बारानिफ्राय बारा। अब्लाबो जोंनि गेजेराव PhD डिग्री लानाया जोबोद खम। दाबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बा भारतनि गुबुन गुबुन जायगायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दं, IIT दं, NIT दं। बेफोराव बर'आ दाबो ST खथायावनो दङ। बे ST खथायाव थानाय साख्रिफ्रा फिलआप जाया। मानो होनबा इलिजिबोल केन्डिडेट बर'निफ्राय गैया। दा आं बेखौनो खावलायो जोंनि बर' स्टुडेन्टनिफ्राय गोबां फरायनाय ओंखारनांगौ। मोजां मोजां PhD डिग्री लानाय पाब्लिकेसन गोनां इलिजिबोल केन्डिडेट ओंखारनांगौ। आरो बेजों लोगोसे जोङो डिग्री लाबाल' जाया, हाइलि क्वालिफाइड स्किल्ड मोजां मोजां गुन गोनां फरायनाय नांगौ। जाय गुनजों जोङो मोजां मोजां साख्रि मोननो हायो बा जिउआव दावगालांनो समाजाव दावगालांनो जोङो मोजां मोजां खामानि मावग्रा मानसि नांगौ जायो। ओंखायनो गुड क्वालिटि इडुकेसना जोंनि थाखाय जोबोद गोनां। हायद्राबाद बायदियाव जिथु नोंथाङा मिडियाम बिजोङा जेबो दिगदार नङा। जोंनो गोजौ सोलोंथाइ लानायाव बा गिदिर साख्रि मावनायाव मिडियामा जेबो हेंथा गैया। आंनो LP स्कुलनिफ्राय लानानै क्लास 10 सिम बर' मिडियामाव फरायनानै थांनाय आरो आंहा हायार सेकेन्डारियाव डिग्रीयावबो बर' MIL दंमोन। दा बर' मिडियामजों फरायनानै फैबाबो आङो कलेजनि 11 क्लासनिफ्राय इंलिस मिडियामाव फरायबाय। दायो आङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव हायद्राबादाव इक'नमिक्स फोरोङो। इंराजियैनो फोरोंनो गोनां जायो। इंराजियैनो रिसार्च पेपार पाब्लिश खालामनो गोनां जायो आरो लेखा लिरबाबो इंराजियावनो लिरबाय थानांगौ जायो। दा नुनो मोनो मिडियामा जेबो प्रब्लेम गैया। आरो आंनि क्लासावनो गुबुन गुबुन स्टुडेन्ट फैयो, जेरै तेलुगु मिडियामनिफ्राय बा उरिया मिडियामनिफ्राय फैनाय गोबां स्टुडेन्ट दङ। स्टार्टिङाव बिसोरो प्रब्लेम मोनबाबो उनावहाय इंलिसखौ सोलोंनो गोरलै जायो। आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बेखौनो बुंनो सानो, दा बर' मिडियामाव फरायना फैनायखाय आंहा बर'आव मोजां आइडिया दंखायो। दा गावनि रावखौ मोजां रोंखानायखाय इंराजि सोलोंनाय बा गुबुन रावखौ सोलोंनायाव जेबो हेंथा गैया आरो। दा गावनि बर' मिडियामजों जों सोलोंनानै थाङोब्ला बियो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ पइन्टसो आरो। दुलाराय बर' माहारियानो मोनसे गौरब बेबायदि मोनसे फिल खालामदों। बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? आं जोबोद साबायखर बावनो लुबैयो। आं हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव साख्रि मावनानै दङ आरो बेखौ गोबां बर' मानसियानो गोबां बर'नि आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद,
बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफ्रा आंखौ लानानै गोग्गा जायो बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दङ आं बेखौनो सानो बेखौनो बुंनो लुबैयो आं जेरै उदालगुरियाव जोनोम मोनदों बे नोलोबारा आन्सलिकनि सिङाव आहमाखा गामियाव जोनोम मोननानैब्लाबो हायद्राबादाव साख्रि मावनानै दंहैयो बेबायदि भारतनि गुबुन गुबुन जायगायाव साख्रि मावनाय गोबां बर'फोर ओंखारनांगौ बर'फ्रा दा गुबुन गुबुन जायगायावबो साख्रि मावनांगौ आरो भारतल' नङा जोंनि भारतनि बायह्रायाव इंलेन्ड आमेरिका अस्ट्रेलिया बेफोरबायदि जायगायावबो जोङो थांनानै मोजां सोलोंथाइ लाहैनांगौ लेखा फरायहैनांगौ बेयाव मोजां मोजां साख्रि मावहैनांगौ दा जोङो बड'लेण्डआव जोनोम मोनदों बा उदालगुरियाव जोनोम मोनदों नोलोबारि आन्सलिकआव जोनोम मोनदों होननानै बेवहायनो थाबाय थानांगौ बेवहायनो रायजो जाबाय थानांगौ होननानै जोङो साननाङा आरो दानि जुगाव जोङो बुहुमा फिसा जानो हमबाय गोसो जायोब्ला एसे फैसा बाहायोब्लानो एर'प्लेनजों नै दानो थांनो हायो नै दानो फैनो हायो बेवहाय ट्रेन्सपर्टेसना बिराद इजि जाबाय बेखायनो जोङो हानायसिबां जायफ्रा फैसा दङ जायफ्रा गोसो दङ नाजाबानो हायो ओंखायनो जोङो भारतनि बुहुमनि गासिबो जायगायावनो थानो नाजानांगौ आं बेखौनो बुंनो सानो जेरैहाय आसाम आरो वेस्ट बेंगल फ्राय समान समान आसामनिफ्राय बर'फोरखौ जोङो भारतनि जायगायाव गुबुन गुबुन जायगायाव बा भारतनि गुबुन गुबुन फरेन हादरफ्राव बारा नुवा नाथाय भारतनि गुबुन जायगायाव जेसेबां थांगोन जे मोनफ्रोमबो कान्ट्रियावनो जोङो बाङालि मानसि नुनो मोनो बाङालि मानसिफ्रा सानै साथाम न'खरनै न'खरथामबाबो दुर्गा फुजा फालियो गावसिनि बाङालिनि फेस्टिभेल फालियो दा बिसोरो गुबुन जायगायाव गुबुन हादराव थाबाबो बायह्रायाव दं होननानै साना आरो गावसिनि जायगायावनो दं होननानै सानना लायो दा बेखायनो जोंनि बर'निफ्रायबो ओंखारनांगौ आरो आं बेखौनो सानो